Good morning everyone. So दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबावबाय। आं दिनै थांगोन कलेजाव आं नोंथांमोनजों कलेज थांनायखौ एसे शेयार खालामनोसै। भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय था। Hello. Hey Adia. Hero bolo. Arts building block A, canteen, MM auditorium hall. Cinta by Bwtwrni statue. Administrative block A6, A7, A8. Tapi room number 24. Administrative block. Office बायदिसिना बेयावनो जाजोबबाय आरो। OSG थाबाय माखासे रुमफोर थांबाय। नैबे B ब्लक आर्ट्स बिल्डिं B ब्लक बैजोंबो आर्ट्सनि क्लास जाग्रा गोजा आरो। बै गोजौ नुदोंना बेयो साइन्स बिल्डिं आर्ट्स बिल्डिं B ब्लक जिअग्राफि डिपार्टमेन्ट हिस्ट्रि डिपार्टमेन्ट दं बेजों। अडिट गरम मोनाखै? Wow. This is office. Economics department. ओमफ्राय नैबे रुमफोरा B ब्लक आर्ट्स बिल्डिंनि गोजौ फ्लरनि आरो बिल्डिं गोजौनि। बेयावहाय पलिटिकल साइन्स डिपार्टमेन्ट आरो इकनमिक्स डिपार्टमेन्टनि क्लास जायो। जोंनाबो क्लासआ बेयावनो जायो नालाय बेखायनो आं क्लास लानो फैबाय आरो। आर्ट्स बिल्डिं B ब्लक गोजौनिफ्राय नाय बेडमिन्टन कर्ट एडमिनिस्ट्रेटिभ थाबाय। दा अल केम्पास फैनानै थाइजौ गिबि खेबनि बोथोरनि गोथावरा दा जायोरा जाबाय दा दायो थाइजौ जादों नै माबाया थाइजौ जादों नै थाइजौ मोनजाबायबो नालाय थाइजौ जादों नै थाइजौ मैंगो बेखौ मा होनो थाइजौ होनो इंलिसाव मैंगो होनो बर'आव मा होनो थाइजौ होनो बे संख्रि बे फानलु बे थाइजौ जाजोबनो हागोन नोंथां आं गोखै मोनदोंमोन ना गोथाव आंना गोखैसो नङा गोदै आं जानाया गोखै खिन्थु नैबे बोरै मोनखो फंबाय थाइजौ जानानै बिराद मोजां बोथोरनि फार्स्ट टाइम दिनैहाय बोथोराव जानांगौ ना मोजां नांदों आरो थाइजौखौ जानानै जों असाइसो ओमफ्राय क्लास फैदोंमोन क्लासआनो मास्टार लेंहरनानै लायाखिसै ओमफ्राय दा थांफिननोसै दा बेलासियाव खारनो फैफिनसै केरियासआव खोन्थागोन नोंसोरनो खारनो फैनायखौबो बटानि गार्डेनखौ भिजिट खालामनो फैलायबाय बे जोंनि बटानिकेल गार्डेन फोसाबदोंसो नै हासार बायदिसिना लाबोदों ताला बन्द माछाला बिफां बड'आव मस्ला फाथै होननाया खोनादों हाला गोजा बटानि गार्डेनाबो जेबो गैया फैफिनबाय ओमफ्राय सान्दुंआबो अयथासारना हस्टेल थांनानै जोङो दहायनिसो थांजोबसिगोन बांसिनानो ओमफ्राय माखासेयाथ' फैखायाखै इलेक्सन ट्रेनिं जागासिनो आरो कलेजाव माखासे क्लास जाबाय माखासेना जोब्बायानो स' जोङो थांफिनसिगोन नायलांबाय थादो ट्रेनिंनि गारिफ्रा नै कलेजजों लामायानो ब्लक बादि फुल
KDSA ओमफ्राय नै आं बेलासियाव KDSआव खारफैगोन होनदोंमोन ना दा बेलासिनि माबा 3टा जाबाय बेखायनो जों दा नै KDSआव खारनो थाङा एसे एक्सारसाइज खालामनो एसे सान्दुङा इमान गोसालै ओमफ्राय जों दा खारनो थांगासिनो KDSआव खारनायसै थाबायनोसै एसे एक्सारसाइज खालामनानै फैफिननानै फ्रेश जाफिनसै हस्टेलावहाय जों दा थांगासिनो नायलांबाय थादों नै जोङो KDSAआव सफैबायानो जोङो दा फिल्ड सिङाव हाबलांसिगोन आरो एक्सारसाइज खालामनानै थांफिननोसै ओमफ्राय दा फाइनालि KDSA फिल्ड नै फिल्डआव ओंखारजेनबाय फाइनालि KDSA ओमफ्राय आं खारग्रोनोसै नोंसोरनो दा एसे खोन्थागोन आरो र' दोनथ'न दे लानांगौ खोथा दंलै Hey, asam pulis ni, asam pulis. Wow. ओमफ्राय नै फिल्डआव खारनो फैनायानो KDSआवनो बे गांसोआव मोनसे बिबार बारनानै दंमोन आरो मा बिबार होनो आं मोनथिया दाना बेखौ नुनानै एसे फट' खेबजानो होनबाय बिसोरो बेखायनो आं बिसोरजों नायफानो फैबाय आरो नायदो बेबो गांसो मा बिबार होनो आं मोनथिया सोरबा मोनथिबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर जा मोजां नुयो खिन्थु जेबो लानाङा जिरायनाङामोन नों wow 20 बार खादों आं 20 नोंलाय खेनबेसे खुरैनो जावजाबावबाय नायो सोरजों इस ग्रुप मोदोमफ्रा एसे स्रां स्रिं जायो खोमा होननानै जों जानला मोनला खालामलाबायखायो दा एक्सुवेलि मोजांबो मोनो सिङाबो आराम जागारो जा हायो खालामखानांगौ एक्सारसाइज गोलैलादों गोलैफोर ओमफ्राय नै जोङो 4 राउन्ड खारखांनानै थाबायखांबायबो 3 राउन्ड थाबायदों दिनैहाय टाइमा सर्ट जाबायमोन नालाय ओमफ्राय जोङो दा हस्टेलाव माखासेया थांफिनग्रोसिगोन आरो खारखांबाय फ्राम माजाबो लोंखांबाय